भाइराल जेनिफार बर' एक्ट्रेस बिराद गाज्रि खोनायोना खोनायोब्ला भिडिअखौ जायफ्रा नायजोबो बुजिगोन। जेनिफार एक्ट्रेसखौ सोर सोर सिनायो नोंथांमोना? जोंनि उदालगुरिनि जाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय सासेनि नामैनो सावथुन मुलुगानो बदनाम जाफाजोबो। ओरैबायदि गाज्रियाव थाङो, मा जाबावगोन? नाथाय बै भाइराल खालामग्राया सोर? लिंकआबो फैबाय, भिडिअआबो फैबाय, नाम्बाराबो दं। खोनानाय बायदिब्ला ग्रुपआवथ' बिसिनियाव 800 जन प्लास दं वाट्सएप ग्रुपआव। प्लास बिनिनो बिपिएफ ना इउपिपिएल नोंथांमोना खोनासंनो गोसो जागोनदां। बिनिनो सासे गेदेर सुबुं मावथि सोद्रोमा बे ग्रुपआव इनभल्भ दंफायो, मेम्बार। आरो बे भिडिअआ बबाव फैनो थांगासिनो दङ आं होगोन। दा सासे आगैया दहायनिफ्राय आंनाव गाबै गाबै मेसेजनि थ्रुयै नों आदा एमजे मारना होननानै फोरमायहरगासिनो दङ जे चिरांनि मोनसे पुलिस आउटपस्टआव एफआइआरखौ लाखियाखैमोन, मेन थानायावहैनो होदों। एकर्डिं टु सुप्रिम कर्टनि अर्डार 0 एफआइआर रुल दङ मोनसे। बिनि मथेब्ला जिखुनु जा पुलिस स्टेशनाव आउटपस्टबाबो बिथांमोना एफआइआरखौ लाखिथारनांगौ। मानो लाखियाखै? थिग बेबायदिनो जेनिफारखौबो नैबिदि खालामदों। भाइराल बे जाहैबाय एआइनि मददजोंसो, बे रियेल भाइराल नङा। बे भाइराला ओरैबायदि रावबो बुंनाय नङा बे जेनिफार नङा, जेनिफारनिनो फट'खा, अरिजिनेल फट'। बेखौ रिमुभ खालामजोबोबा माबायदि जागोन? थ' मा मेन्टेलिजों मा मेन्टेलिटि मा मेलेमजों बिदि खालामबाय थानो नागिरदों? सासे बदनाम खालामनानै आरो सावथुन मुलुगखौनो बदनाम खालामफाजोबनाय जायो बर' जानानै। इसिबां गिदिर गिदिर मानसिफोर जानानै नोंसोर बे ग्रुपआव इनभल्भ दं, गथ'फोरबो दंफायो, बोरै जागोन? साननो गोनां बाथ्रा जादों। दायो जेनिफाराबो आं बुंहरनानै मिथिबाय, बिनानाव जेनिफारा एफआइआर होगोनदां बिथाङाबो आंनि आन्दाजाव। आरो क्लेरिफिकेसन भिडिअ बिनि सिगांनो भाइरालथ' दायो सोबावनो खालामजोबाखै बिसोर, खिन्थु 800 जन मानसि नुयोब्लाबो बिसिनि ग्रुपआव सोर सासेयाबो भाइराल खालामगोन साननैसोनि उनाव? साननो गोनां। एआइआ ओरैबायदि डेभेलप जाबोनायनि थ्रुयैनो बिसोर बिदि खालामबाय। ड्रेस गोनां पिक्सारफोरखौ ड्रेसखौ रिमुभ खालामजोबनानै बेबायदि खालामो, हगारना होसिगोन। मानसिखौ फोथैगोन माथो नोंसोर बिदि खालामबा। टेक्न'लजिया डेभेलप जादोंब्ला मानसिखौ जे गाज्रि खालामा बिदि हगारनांगौ, रानलायनांगौ, बेथ' नङाना। नै बिनानाव जेनिफार आरो बै आगै हरगासिनो दं आंनो, मा खालामबा मोजां जागोन? जाय बेबायदि खामानियाव इनभल्भ थाफानाय बिसिडिसिनि इउपिपिएलनि ना बिपिएफनि जागोन दे बुं। आरो बे भिडिअखौ अबाव मोनगोन? नेक्स्ट भिडिअ फल' खालामहैनो दाबाव। आं दसे समनि उनाव बा एसे उनाव होनो थांगासिनो दङ। आरो मोजां मोजां डेन्जार निउस फैनो थांगासिनो दं बैयावहाय। बे नंखाय दै रायजोफोर, बेखौहाय माबायदि गाज्रि फट' बानायदों? आं गाज्रि फट'खौ होला। जोंहा बिनानाव जेनिफाराबो बुंहरखानाय मोजां फट'खौ देखायनानै होजागोन। मानो होनोब्ला बिदि खालामनानै मानसिनि लाइफखौ बरबाद खालामनो, भाइराल जाबायनो होनबा बै जाम्बा जाम्बि गामिनिफ्राथ' जों जाय सैथोजों सोलिग्रा माखासे बिसोरथ' बुजिलाना। नोंमारगौ नै बर' एक्ट्रेसनो गाज्रि गोजा बयबो नाम मोनलांफासिगोन, फुनदेरजाफासिगोन। मा रोंगौथि मोनदों? गेदेर मानसिफ्रानो बाव इनभल्भ दङब्ला, बाहागो लाफैयोब्ला जोंनि इयुन जोलै लाइमोनफोरजों बायदि गुथिराम बाथिरामखौथ' सोरखौ सोर मा बुजायबावनो? साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैनि दिनाव नोंथांमोना मा बुंगोन देलाय बिनि सायाव? भिडिअआ फैगासिनो दं बैयावहाय। बै आगैया रायलायहरदों नाम्बारजों, बै ग्रुपनि नाम्बारजों सोरमार। आरो बे नाम्बारजों उइथ प्रुफ बिथांनि भइस रेकर्ड फैनो थांगासिनो दं। थाबैनो होनांगोना होनाङा बुंग्रोलाय अननानै। होनांगौबा होनांगौ, होनाङाबा होनाङा। जेनिफाराबो दुखु मोनदों सासे बर' आर्टिस्ट जानानै, बै बिनानावाबो दुखु मोनदों। आरो गोबांनिखौ खालामगासिनो दं होननानै बुंदों बिसोरो, एक्ट्रेसफोर हिन्जावसाफोरनिखौ। होबानो लांदां जायो ड्रेसा, होमबा सोर सानगोन? इदिटबो नुला, जरायनायबो नङा बियो, नोंनोखा। होबानो लांदां, बेबायदि एप्स। साननो गोनां। मा मेन्टेलिटिजों माबोरै बानायो? नोंनि बिमा, नोंनि बिब' बिनानावखौ बिदि बानायगोन नामा? साननो गोनां। नों जानांगौ बै ग्रुपआव आं दंल'सोमोन, आं बानायाखै होनबाबो खाथिनाय नङा। नों मानो थादों बै ग्रुपआव? नोंबोथ' शेयार बानायदों सोरबा सासेया। थ' एकर्डिं टु सुप्रिम कर्ट बिराद गिदिर गिदिर आयेन दंसै दाना हिनजावफोरनि सायाव। साननो गोनां जोङो। नेनानै था बैयावहाय। आरो होनांगोना आंना कमेन्ट खालामलाय, हाजासे शेयार खालामनो हागोन। आरो बैयो 200K बो जाबाय नोंथांमोननि अननायावनो चेनेला। लाभ इउ अल। आरोबावबो गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन।